এইভাবে যে পার করে দেয় কখন আবার এই ব্যাগ অর্ধেক বস্তা নয় এইসব কষ্ট লাগে কোনিয়া ব্লাড কে কোন बायनि पुलान सिनेमा सागरे आन बुं गादि पालि दे बरमा जों हंकाय असुबिदा सुक्का पुल कासनि बागै जोंहाय पुल कासनायो लामानि बागै जों दै गटर हगता सेराय खानाय परिमाया बाजार हाजार थांमाया नखौ थांनाय हेव इथाइसे गायमाया जों कोन जागा गारि गुरानि बागै असुबिदा सरि हायाराव थांबो गारि गुरा बागै जों थांमाया नों अरनि मिनिस्टार सार अनिमेसनो ताम कख जानाय जों पुल कासनि बागै गजारो पुल कासे जों माननानि बागै जों जरै पुल कासे पाना माया हंकाय जों ते अयनो बसर बुटफोर गाय जों ते बुट सेन्टार न होया इलेक्शन पाइमन यागुल नों अजगा सार अनिमेस फायदा नाय फिका नाय फेयाखौ केबो फायनाय गरि चिनि के पार्टी हानि करिखो के पार्टी बुट खैरि बुट खैरि जों बुट खैरि बुट छानिया सिगां रक बुट नि सिगां रक केव फायदा नाय फै नों अर नाय फेया केबो इलेक्शन कैंपिंग रक फायदा नाय फै माने बुट दि फायदि पार्टी न साबायो आमति रक साबायो साबायो जों बुट ओंकाय ओ मेम्बार हिजानाय रक नों मनय बागै कोनो एप्लिकेशन दौरिया खुंदा एरिया बरं कोन मान छाया इको ताबो बतिनो नखर दि मा नखया गजा बरं बरक तैबो पारना नांया हंगा मेनसिन मेम्बार बंना मे हरन जानाक बायखा बरं नखया नरं एक सालाय जि हिसौ बरं हंगा yang तै साइट कलाय मा बाय बरं गान नांया एमने नों अ कामिवो कयजन फेमिलि रक दंना नुखुं कय बुसुं नुखुं 400 परिवार 400 फेमिलि जों अनेक जुग्रे जुगुंखा और नों कामिनु बयरा बिपार हामबाय आरो बरक जों थुमलायै गुथुमलाय मानिखाय मतैसे जों जुग्रे जुग अनेक बसनखा अर पुर खुंजा सानलाय मानि ओंखाय जों बल फाक जाबो यादि फाल जाना नांगौ मुया फाक जाबो यादि फाल जाना नांगौ र फाक जाबो यादि राना नांगौ ओंखाय मारै खेसाबो जों यां तिङो बायजानानि जेराबो स्कुल परिनाबो हतुक सातुक ओंखाय जों आबं बाङै जों बिदेश खुंजा सानजामानि दाबुं थिनिया जुग्रे जुग गुसुंरे गुसुं नाना दाबरा आमान हते सानमां सानमां गमुसु बया संखा जोंसे ताक साइड बसति बसरं थांखा ताक बहन्त कुन उलि करिखौ गाबाnya जों मादा मानजानो ताक जत गनो जों मथावनो जों गयजाता जोंनो बय किसा सुजारि हिदि जेरा खनायबो परिबाय नांगौ लेखा फरा खान्यानि ओ जेरै बोसा बोसा रक दैगत हकत फुरगा स्कुल सि माथाया बरक ओंखाय जों बुफांराव फाल जाना नांगौ आबो दैगत फुरगाय जों तलां माइया मासाय मानयां दंजा जावो ते कुन जागा तिफोन तलांना कुन पत गरै ओंखाय चिन बाङै खेबा जों आबनि बाङै आसो बुदक बिलाय जामानि चिन बाङै कुन सुबिदार करि दा नि कौ गासं पाइखा तंगरे ते नों अरनि एमएलए साबो एमएलए हंगाय तवनि मेस देब्रमा सार मन्त्रि अनिमेस देब्रमा पंचायत के तुइसिंग्रां सिद्धराम तुइसिंग्रां नों म कामिनु बयराबि निं सिनिमु आनि सिनिमु हंगाय लता आनदे लता देब्रमा नों म माने अंक लामा बरा करे लामा बकरै तामु कायसानता ते कुन जाते थाना सुजुग करे चिमु कासानामा कायसाना नों अर गारि गुरा रक कुन फान हाममाया हामाया फाया गाय डेलिभारि रगो जों ओ अंक वाति पान्तिका डेलिभारि रगो चिन म असुबिदा छे जेरै रखाय बति खाय स्कुल थां म मा थायता गथ'फोर थां मयता दै गथ'फोरखौ परे खाफन जि मारिया मथिके मा थंजा बायता दा सादि पादि रक ना माने आ सादि पादि जुदि न माने दै लम तंखाय बियांति पारंगै नंर सादि रक सादि रक हंकाय को आयं मुतुइनो कायसा कनै हंकाय सादि नगल तिके लामा सादि नगल वापय ग्रोम फलिता बेलेखिन चालु अब बोसोर रक चालना आ सादि नगल लामा सादि नगल उठैता बागान बाजार लामा अब यांति बरे बिल